आब' प्रमिला रानी ब्रह्म जों बयनिबो अनजाथाव जों बयबो रेसपेक्ट खालामो गाज्रिनिख्रुइ गाज्रि थासारियावबो हाग्रामा महिलारि बिथांजों थाफादोंमोन लोगोआव मदद खालामदोंमोन नङा होमबा सुंथादोंमोन बे बिथांखौबो दिनैहाय केन्डिडेट होनो हायैया बे मोनसे जोबोद इनाय दिनैनो दानो केन्डिडेट जानायावनो बेबायदि लेभेलाव जुदि लांखादोंबा गावखौनो बे थाखोनि दोनखादोंबा गाबोन देरहाखांनानै मा खालामगोन बे बाथ्राफ्रा सरसा जासोलायदों बे आंनि बाथ्रा नङा बे साधारन मानसिफोरनि बाथ्रा बेयावनो नैबे हासरा गामियाव दा 27 नं मानास समस्तिनि सिंनि बे गामियाव आङो बिसायख'थि फोसावदिं मेल खालामदों बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों जोंनि आइ आफा बे हासरा गामिनि साफ्रोमबो बिथांमोनहा जोंनि UPPLनि 27 नं बे मानास समस्तियाव बिजाथिया फैला जे बरगयारी थामहिनबा जोंस्रां ब्रह्म बिथां जानायखाय बिथांमोनहा जोबोद खुसि गावसिनि बेसेन गोसा भटखौ फैगौ 9 एप्रिल खालि होनो थाखाय बिथांमोनहा रेडि दा बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना फैला जे बरगयारीया थांनाय गोलाव सम हारिमुजों सोमोन्दो थानानै बर' हारिनि गेजेराव सोलिनाय माखासे गेना गोरोन्थिफोर राजखान्थि बिथिङावनो होन सोलोंथाइ बिथिङावनो होन समाजखान्थि बिथिङावनो होन खोमसि फोथायनायखौनो होन बेखौ लानानै फोजोबस्रांनायनि फोसाबनायनि फोजौनायनि थाखाय जिखिनि हाबाफारि मावबाय बेखौ लानानै जोबोद पपुलारलि बिथाङा मोनथिजाखानाय बयजोंबो बयनिबो एक्सेप्टेड बिजाथि दा बेनिखायनो बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्रायबो जिहेतु जोङो भट मोनगोन मेनलि मुस्लिम जनगोष्ठीनिफ्राय आरो बेयाव देरहानाया रोखाखा आरो दिनैहाय फैला जे बरगयारी बायदि सासे सुबुंखौ आसाम बिधान सभायाव फाथायहरनो मोननाया नैबे 27 नं मानास समस्तिनि साफ्रोमबो नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे खाफालनि बाथ्रा होननांगोन दा बेनिखायनो आङो सानदों दिनै फैला जे बरगयारीयाबो दिनै खाफाल गोनां आरो दिनै रायजो राजायाबो बे एखे रोखोमैनो दिनै बिथांमोनहाबो गावनि फसायनाय बिजाथिखौ मोननो हानानै बिथांमोनहाबो जोबोद खुसि होननानै आं सानो जिहेतु BPFनि बिजाथि थानेस्वर बसुमतारी बिथाङा समस्तिनि बाहेरा होननानै बुंदों मा फोरमायो बेथ' बिराद मोनसे गिदिर इस्युखा मानोना थानेस्वर बसुमतारी बिथाङा थांनाय समाव सापागुरिनि 10 बोसोर MLA जाखांबाय दा बैयाव बिथांनो जायगा होआखै आरो बिथाङा बैसोआ दिनै 70 बोसोरनि हयथ' बारहैबाय दा बे बेलायाव जोंहा जोंस्रां ब्रह्म एबा फैलाया सासे लाइमोन देहायाव होस आरो जस गोनां आरो सासे सांग्रां सामाजिक भाबै सांग्रां बेबायदि बिथांखौ एंगारनानै दिनै थानेस्वर बर'नि बाथ्रा हयथ' रावबो सिन्था खालामनाय नङा दा बेयाव सालानि मासनि बाथ्रा रायजो राजानिफ्रायनो बुंदों दा ओंखायनो बयबो गावगाबागाव मोजां मोननाय आरो बे मोजां मोननाय सुबुङा जुदि लकेल जायो बेयाव आरोबाव नोङो सने पे सुहागा होननाय बायदि बे बाथ्रा बेखायनो दिनै निस्सय जोंनि रायजो राजाफ्रा फैला जे बरगयारीखौ मोननानै गोजोननाय मोन्दों आरो बिथांनो भट होनो थाखाय जेब्लाबो रेडि नैबे समाव सार बुंदों मा बुंगोन सार बेयाव बेथ' उल्थासो जादों सिङाव नैबे 27 नं मानास समस्तियाव BPFनिया सालानि जानाय लोगो लोगोनो दाखालिनो जेला बिजाथिनि मुंखौ फोसावनाय जायो अब्लानो मा जाथाय जाखाया गोजोननाय गैया बिथांमोनहा लिडारफ्रा बुंनो हागौ भटार रायजोफ्राबो गोजोननाय गैया गाहाय थाखोनि दैदेनगिरिफोर प्राइमारिनि ब्लकनि दैदेनगिरिफ्रा दिनै गोजोननाय गैया आरो दिनै फैला जे बरगयारीया जिहेतु नोङो सोरबा UPPL दोलोनिल' नङा बियो नोङो वेल एक्सेप्टेड बयनिबो थाखाय गासैबो श्रेणिनि उन्दैनिफ्राय लानानै बोराय बुरि बैसो मोननाय बैसोसिम बिथाङा बयजोंबो वेल एक्सेप्टेड बेयाव नोङो BPFनियानो जा सोरनिबायानो जा बेखायनो जाय बिथाङा बुंदों बियो ससेल' सानदों मानोना दिनै फैला जे बरगयारीया सासे समाज संस्कारक मानसि दा बेयाव जुदि आरोबाव राजनितिक भाबै जुदि बे गोहोखौ आरोबाव मोनो निस्सय खामानिखौ साबसिनै मावनो हाबावगोन फरायसाफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय जोंनि लाइमोनफोरनि थाखाय आरो जोंनि बिसेसकरि रांखान्थि समाजखान्थि सोलोंथाइ बिथिं बे बेलायाव निस्सय बिथाङा खामानि मावनो हागोन आंहा फोथायनाय दं निस्सय बेथ' आरो देखा सायखात खोथा मानोना बिबोनां सासे दं बेबो नोङो EM जानानै होबाय दा BPFआव होमबालाय
गुबुन मानसियानो गैलिया गुबुन मानसिया दिनै बिपिएफआव माने लिडार जानानै खामानि मावनानैथ' मा लाबथ' दंफालाय गाबोन देरहालाङोब्ला बोरैबा जुदि देरहाफ्लांबाय बायोब्ला मन्थ्रिनि खोथा होनोबा बे गावनि फेमिलिनि बाथ्रायानो फैगोन बे अभियासलि दा बेनिखायनो बेबायदिखौ दिनै रायजो राजाफ्रा निस्सय सिनायनानै लादों जे न'खरारि राजनितिजों बाखि माखासेखौ मा खालामनो सानदों बे बाथ्राया फैदों। आरोबाव बिनि सायावनो आब' प्रमिला रानि ब्रह्म जों बयनिबो अनजाथाव जों बयबो रेसपेक्ट खालामो गाज्रिनिख्रुइ गाज्रि थासारियावबो हाग्रामा महिलारि बिथांजों थाफादोंमोन लोगोआव मदद खालामदोंमोन नङा होमबा सुंथादोंमोन बे बिथांखौबो दिनैहाय केन्डिडेट होनो हायैया बे मोनसे जोबोद इनाय जादों होननानै जों सानो। जिहेतु केम्पेनिं खालामनो थांनायाव गारियावबो बेथ' एसे जोंनि समाजाव दिनैनि थारिखआव साननो गोनां बाथ्रा जाहैबाय नङा होमबा गुबुन फारसेजों नायनो थाङोबा जोङो बहाबा केम्पेन खालामनो थां बा माबा थां बेयाव जोंहा दिनैनि थारिखआव रावबो माने अपेनाव नोङो थांलिया खुलायाव नोङो बेबायदि खिनाय बाज'नाय खालामलिया बयनावबो माबा नङा माबा बेबायदि नोङो वाशरुमफोर दङ फायखानाफोर दङ दा बेबो जुदि बाहायजाथाव जालाबा बे मोनसे साननो गोनां जायो दिनै रायजोफ्रा नोजोर होदों दिनैनो दानो केन्डिडेट जानायावनो बेबायदि लेभेलाव जुदि लांखादोंबा गावखौनो बे थाखोनि दोनखादोंबा गाबोन देरहाखांनानै मा खालामगोन बे बाथ्राफ्रा सरसा जासो लायदों बे आंनि बाथ्रा नङा बे साधारन मानसिफोरनि बाथ्रा ससियेल मिडियाजों गोसारनाय बाथ्रा आरो जि बेखौ लांफादों होननायाथ' नंगौआनोखा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जों मोनथिदों बे प्रुफ जाखानायखा दा बेनिखायनो बे एसे साननो गोनां आरो बिनि हयथ' उल्था फिथाइ निस्सय थायगोन। जोङो गासै मोन 15 समस्ति बिटिआरनि सिङाव होदों आरो बायजोआव 3 होदों गासै 18 जों नायदों गासैबो समस्तिखौ नायजोबनानै जे खमसे खम जोङो नैबे बिटिआरनि सिङाव 12 समस्तिनि खम जों मोननो नाङा 12थायाव जों देरहागोन आरो बायजोनि जे 3 बे 3 समस्तियासो जोबोद मोजां जानानै दङ बेनिखायनो इन टटेल जोङो 15 सिमखौ जों मोनथारनांगौ। नैबे समाव सानदि इउपिपिएलआ कन्टेस्ट जाबाबो इउपिपिएलआ जेनगोन आं देरहागोन होननानै बिथाङा खौरां बिजोङाव फोसावदों मा मेसेज होलाङो सार बेयाव नों नाय बर' मानसिफ्रा होनायनि बाथ्रा गैखाया बिनिफ्राय मुसलमान जि भटार्स बिसिनि भटखौबो मोनगोन होननानै दा सानखा दिनै बिथांमोना नायदों जे काउन्सिलाव मोननैल' राजनिति हान्जा दं बेयाव आइदार बिपिएफ अर इउपिपिएल बे मोननैनि गेजेरावनो भटआ थांगोन दा थाङोबा दिनै बिपिएफआ हाग्रामा महिलारिया बुंना लाखादों जे दा बिपिएफ गैलिया एनडिए आरो सरकारखौबो एनडिए हिसाबैनो दाबाय दा बेखायनो बे मुस्लिम जनगोष्ठीनि भटआ निस्सयकै बिपिएफजों थांखानाय नङा। आरोबाव माखासे जाथिफोर दङ जेरै राजबंशी होन नैबाव आदिबासि हयथ' जोबोद खम दङ दा आदिबासि सान्थालिफ्रा दिनै बिजेपि बा बिजेपिनि एलायन्सआव भट होनो नागिराखै दा बे गासैखौबो अंकखौ नायोबा बिथां रायजल दलनि बिजाथिया जि बाथ्रा बुंदों बियो अंकआव बोरै खालामदों आं मिन्थिया खिन्थु जोंनि अंकआव जाय अंकआ बयजोंबो एक्सेप्टेड बे अंकआव खिन्थु गोरोबनाय नुवाखै बे मालाबाबो देरहाया फैला जेबर गैया जोंनि बिजाथि जोंस्रां ब्रह्मआनो देरहागोन।